खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मोसाहारि गोदानै बिबान मोननाय बिबानगिरि बिथांमोननो बिबान गथायनायजों लोगोसे समायखिरा लाहोदों। गोदान मिजिं आरो गोदान मावथांखिजों अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 2025 आरो 2026 मायथाइनि गोदानै बिबान मोननाय बिबानगिरि बिथांमोननो बिबान गथायनायजों लोगोसे समायखिरा लाहोदों। मख'जाथावदि थांनाय 18, 19 आरो 20 डिसेम्बराव जानानै थांनाय अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 50थि बोसोरसालिया जथुम्मानि थान्दै मेलनि गेजेरजों सायख'नानै लानाय गोदान बिबानगिरि बिथांमोननो थांनाय मैयानि सानाव समायखिरा लाहोनायजों लोगोसे बिबान गथायो। मैयानि बे समायखिरा लानाय आरो बिबान गथायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा बाहागो लायो। लोगोसेनो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बारग' लोगो आफादगिरि फारियै रबिन्द्र बर', धरणी बर', बोसोनगिरि बाबुराम दैमारि आरो लोगो सोलोंथाइ नेहाथारि जोहोलाव बर' बिथांमोनखौ बिदाय होयो। साबायखर बावहरबाय नोंथांनिसिम आरो साफ्रोमबो उदालगुरिबाखि नोंथांमोन बयनिसिमबो साबायखर बावगोन। फिन खनसेबाव बे मोनसे हान्जाखौ 2023-24 थाखाय थांनाय 49थि बोसोरसालिया जथुमाव सायख'नानै होदोंमोन जिल्लानि बिबानगिरि हिसाबै आरो बे एखे टीमखौनो फिन खनसेबाव 25 आरो 26 बे बोसोरनैनि जि मोनसे टार्म बेखौ आरो सामलायनो थाखाय जि मोनसे भार होबाय बेनि थाखाय आं साबायखर बावगोन आरो इंराजि गोदान बोसोरनिबो बयनिसिमबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो आं गोजोन हामग्लायनाय बावहरदों। बे 2025 बे मायथाइया बयनिबो थाखाय गोजोन खौसेथि आरो जौगानायखौ बयनिबो जिउआव लाबोथों बेखौनो गसाइनिसिम आर'ज गाबबाय। दिनै जिल्ला आफादनि जि समायखिरा लानाय आरो बिबान गथायनाय हाबाफारि लादोंमोन आरो बे खोब गाहामै गाहाम बे जालांबाय। जोंनि मोनफ्रोमबो दखर आफादनि बाहागो लानायजों बर' थुनलाइ आफाद जिल्लानि दैदेनगिरिफोरनि बाहागो लानाय आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगेर गाहाय नेहाथारि बिथांनि बाहागो लानायजों बे हाबाफारिया जानानै थाङो। दा जिखिनि समयसाफोर जों थांनाय समफोरनिफ्राय जोंनियाव फ्राय माखासे माने ससियेल इस्युस जोंनियाव थाबाय। ड्राग्स जौ जुवाफोरनि माखासे प्रभाबाथ' थाबायानोसै। जेसेबां हायो जोङो बे जुवाया जथेस्थ'खिनि खम जादों होननानैबो जों बुंनांगोन। बहाबा खना खनला एसे सोलियो बेखौ जों खबर मोन्दों आरो बहाबा मोनथिस्लाबै दङब्ला बेखौ जों जुदि मिथियोब्ला प्रहाहननि गेजेरजों जों बोरैहाय बेखौ समाधान खालामनायनि बा फोजोबनायनि मोनसे लामायाव जों दङ। दा ड्राग्सनि इनफ्लुयेन्स मोनसे थाबाय जोंनियाव माखासे मानि सोलोंथाइ दिखाव खामानि मावनो गोनां जथेस्थ'खिनि जोंहा थाबाय। बेवहाय जोंनि फरायसालिफोरा फरायसा खोब माने खमायलांबाय थानाय बे जादों। बेफोर गासैखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेथु माखासे माने हाबाफारि अनसायनानै खामानि मावदों दा बेफोरखौ लानानै जों बे मोनसे टिमा खामानि मावनो थाखाय साफ्रोमबो रायजो राजानि हेफाजाब मददथिखौ लानानै जों जानजि खाफ्रादों आरो बेवहाय बयनिबो हेफाजाब मददखौ मोनलांगोनखौ आं मिजिंथिदों। दा बेजों लोगोसे जोङो माखासे इक'नमिकेल माने सेक्टराव खामानि मावनो होननानै जों थांनाय डेलिगेट सिटिङावबो जों एसे सावरायनाय जादों। जोङो जोंनि रांखावरि बिथिङाव जथेस्थ'खिनि सोरबा माखासे सामा एसे एनै उथिबोदोंब्लाबो माखासे सामा दिनैबो गोग्लैसोनाय जायफ्रा गामिफ्राव थानाय खेथि बाथि खालामनाय बैफोरो किसुमान जोंनि आखाइनिफ्राय खामानि मावनाय दांनाय बेफोरो माने गोमालांनो हमदों। जायनि थाखाय जोंनि इक'नमिया जेसेबांखि थाखा फैसा फैया मानो बे बेलेन्सआव दिनै थानायखौ जों नुनो मोनाखै। दा गतिके बे दिगखौ जों खामानि मावनो थाखाय एसे साखा फारा जादों आरो लोगोसे जोंनि लाइमोनफोरखौ बोरैहाय माने सेल्फ इमप्लयड खालामनो हायो बिनि बागै जों एसे सावरायनाय जागोन आरो जों माने माखासे दरजाफोरखौ जों नक खालामनाय जागोन जाय जेरै हायो जोंनि लाइमोनफोरखौ मोनफ्रोमबो दिगखौ एसे आखा फाखा खालामनानै बिथांमोननो माने इमप्लयमेन्ट जेनेरेट खालामनो हायो बेखौ जों एसे सरसा खालामनानै थांखि मोनसे लानाय जादों।
गतिके बेफोर गासै एजेन्डाखौ लानानै जों खामानि मावनो साखाफारा जादों नैबे बोसोरनैनि थाखाय जोंनि बे टीमा। दा बेवहाय जोंनि मोनफ्रोमबो सेक्सननि बर' हारिनि बा गुबुन गुबुन हारिनि मोनफ्रोमबो सेक्सननि सुबुंनि हेफाजाब आरो मददखौ जोंनो नांगोन। बेयाव नों सोरबा साख्रिआवला, सोरबा खेथियक, सोरबा फालांगिरि गासैनिबो हेफाजाब मददखौ नांगोन आरो बे हेफाजाब आरो मददखौ फैबाय थानाय समफोराव जों मोनलांबाय थागोनखौ मिजिंथिनाय जों थाबाय आरो जिखिनि हाबाफारिफोर लायो बेयाव बयनिबो बाहागो लानायखौ जों थांनाय समफोराव जेरै मोन्दों बे समावबो मोनगोनखौ जों आसा थियो।